खुलुमबाय। सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 1 आगस्तनि बिसानाव फारियै लखिमपुरनि कुमार बसुमतारीनि नों मिन्थिगौना, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि रानि खालायस्रि, बाक्सानि अनजालि सरगियारिनि दावबायनाय आगाना जिउनि सल', गोदान दिल्लीनि हेमन्त सरगियारिनि आदा सस्रा मिजिं, बाक्सानि सबिराम बसुमतारीनि बोदोर गोसोआ नोंनि थाखायनो, क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारीनि देंखोनि खबामाव आरो बाक्सानि गैदों बर'नि हेङालि सानस्रि खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबादि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव नोंथांनि बेसेन बहरा लिरसिखौ अराय दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।